खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 सेप्तेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनिफ्रायनो नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। बृष राशि। माखौबा सानना गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन, बायजोआव ओंखारनो गोसो जानाय नङा। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोदाव गोग्लैनो हागौ, जेरावबो ओंखारियानो मोजां। कर्कट राशि। हास्थायना थानायखौ मोनफुंगोन, रंजा बाजायनो साना बारलांगोन। सिंह राशि। गासैबो खामानिफोरा खहा जानो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। तुला राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो गोग्लैसोना थानो गोसो जागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। धनु राशि। माबा मोनसे हाबा मावनो खाबु मोनगोन, गोसोआव गोदान मिजिं लाना लामा हान्थिगोन। मकर राशि। नोंथांनि जौगानायखौ गुबुना हिंसा जागोन, गुबुना नाख्रेबनो नाजागोन। कुम्भ राशि। गावनि थांखिसिम सहैनो नाजानायाव खैफोदजों सोगदावनो हागौ, साननायफोरा फेलें थांगोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बारा जागोन, नखर संसाराव गोजोनै थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामोनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।